खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बारायबावनाय जाबाय जों मायाव दंफैयो सिनायखादों आरोना सोरबा सोरबा मिन्थिखायो मालाय बेरायफैखांबाय थाखाबाय ओमफ्रायो जोंबो फैदों आरोना बेरायनो लोगोखौ लाबोदों बेरायनो ओरैबायदि दुलिना नै अबस्था गैला ओरैबायदि फैनाया नामानो गैला नै हाद्रि जाजोब्बाय जोंना सासेया दुगैया होनखादोंमोन आंहा दुगैया होनखादोंमोन ब्रा ब्रा दुगै होनानै इसोरनो नामा नस्थ' दा औ ओमफ्राय गुसु मोनजोबखादोंना बैसिम हाबनाय लोगो लोगो बै ससेयाव हाबनाय लोगो लोगो थान्दा खिन्थु ओमफ्राय मोनायाव बिराद थान्दा जाबावगोन बेयाव ओइथिंजाय नै माबाया गगासिनो दैया NHPC डेम रायजोफोर फै नायफै बयबो बिराद मोजांखा जायगाया ओरैबायदि मोजांखा फैनानै गुसु गुसु बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय लामायाव फैनायाव खिन्थु दुलि बोरैबा ओमफ्राय जायगायाव फैनानै मोजां मोनदों आरो ओरैजाय नायफैदों नै आरो दा पार्टि जानायनि दिन ना बै गाहायावहाय मालाय पार्टि जासोगारदों बैथिंजाय ओमफ्राय जोंहासो जेबो गैया आरोना जेबो लाबोआखै जोंबो माबा मोनसे लाबोनायमोनबा जानानै थांनो हासिगौमोन गाहायाव ना जोंखौ बै गोजौथिं हगार हरा मालाय बैथिं खामानि मावग्राफोरासो थांनो मोनो नैबे ससेनिफ्रायनो जोङो थांनो मोना जि बोरैबा खुवा जाजोबखायो ससे लामायाव लाखिफैलायबाय नै जोङो मेंबाय आरोना बिराद गोजानखा नालाय लामाया बिराद फुंखाबाय बियो मानसियानो मुथुथु जाखाबाय जि लारि सारि सारि मोजांखा दंफाङा माबाजों केमेराजों नायबाथाय बिराद मोजां नायलाय गथ'नि केमेराखौ मोजां नुदोंथ' एसे रिल्स बानायोनो जोंना लोगोफोरा बानायनोसै आरोना एसे फट'बो साफायनोसै दायो थांसिगोनलाय नै आरो बेरायनो दंबावो मोननै जायगा दंबावो गाइस मा जायगा इक'केम्प मोनसे हनुमान मन्दिर दंबावो ना हनुमान मन्दिराबो ना हनुमान मन्दिराबो जोंना फेमास स' बावनानैसो थायो जा थांनोसैलाय ओरैजाय थांबाय थानोसै इक'केम्प मोनफैलायबाय नै दसेनो मोफ्लामलाबायखायो नामा ओरैबा ओरै दा दसे थानानै हनुमान मन्दिराव मोनहैबावसिगोनसो जोङो दासो बिबार बारहांदों नै समायनानो मालाय नै ओरैजाय जरा एदावलायगासिनो थांनो जालायबाय जोंना गाव जोंथा अबस्था गैला जोङो माने बाइक स्कुटि सालाय बाइक सालायफ्लांबावो स्कुटि सालाय सेहेरा बेहेरा गैला अबस्था बिदिनो साफाय सोमलागासिनो स्कुटि राइडारफोरसो जोङो ना साफाय सोमलागासिनो थांनोसै बिथांमोननि अननायाव बेरायनो मोनदों खिथु जोंजों नामा खिथु नङा दा ओरैनोसो नायनो गोनां जायगा दंबावोमोन खिन्थु देखायला इयो थांनो रोंनाय नङाना देखायबाय थाबा ओंखायनो बागोन माने थांनो बागोन इयो बिनि थाखायनो बेखौ देखायला आरो बेनो बिसिमखौनो जाथ'बाय दिनैयावनो फोजोबथ'नोसै जोङो नामा फोजोबथ' आरो मोनसे दंबावो ना हनुमान बाबा मन्दिर बदिग्रा नामा बिराद मोजां नायलांबाय थादो हनुमान मन्दिर फैलायबाय नै दायो लोगोफोर
सानैया मन्दिर सिङाव हाबलांबाय जोंहा हाबलांदिया सानैजों नेबाय बिसोरखौ ओरै सिङाव थांबाय बिसोरो फटकसो साफायगासिनो खोमा दाबो फैयाखै माथो नेनो बाबाय जोङो जल्दि फै नामा साफायथिंगासिनो बिसोरो साला नेनो बाबायना जा दसेल' जाथारदों नङाबा नेग्राफोराबो दसेनो बाखायो आरो मालायखौ बयबो नेनो बाखायोना बयबो अबेबा थांनो नागिरनायावबो जुदि गाव ओंखारखानानै थानानै मालाया ओंखारगासिनोबा बेखौ बिराद नेनो बाखायो आरोना बयबो बिदिनोखा सोर सोर बिदि खोन्थाहर आंनो कमेन्टआव जोंबो दा बिदिनो जादों आरोना मालायखौ नेनो बादों माला फैयो फैबाय थाथोंसै नेबाय थानोसै जोङो बिदिबा जिरायनानै दासो फैदों सालाफोरा नै लासै लासैनो फट' साफायना फैनांगौमोन मा होनो सिङाव फट' साफायहैयाख' मोजां दंथ' बैयाव बैयावनो साफायनोसै साफायबावासै एसेनो लाबो जोंनोबो एसे जाग्रोनि ओमफ्राय जोङो साफायगोन गोदै गोजा ना नै नों आंनाव बुरजाथार फैदों जानो हाया गम जाबाय आं बिसिनि फ्रुसा लाबोनायखौ मोनजाबायनो फट' साफायनांगौनो बिसोरखौ साफायनो हागोन र' थांसैलाय जोङो नै मन्दिरनिफ्राय एकदमबारे लोगोफोर नायनो बालायनाय देखायबाय थानोसै आरो आङो एकदम जेरावखि जाया मानो फुसका जाहैनोसै नै बेयो बिराद गोथाव मोनो फुसका ओमफ्राय मम'बो जागोन आरोना आंहा मम'खौ जि जानो लुगैखादों गोसोखांनो खुलिखाबाय इयाव मोदोम बोखादों दानि फैबाय मम' जायाबा जायो ओरैबायदि टेस्टि मम' बानायो बिराद गोथाव मोना ओइ ओइ नोङो बा होननायखौ आं माबा मोनसेसो होनगोन सानदोंमोन गोथाव होननानै जि दुगि देखायबाय थायो दिनै टेस्ट खालामनो मोनसिगोन ना बिराद दुगि जाबाय थाबाय गावसिनि मम'आ गोथाव जायो होननानै नोङो जानानै दा माबायदि जायो आं नोंखौ खोन्थानोसै आरोना नों माबायदि गोथाव मोनो दा दा जोङो फुसका जानोसै जानोसै नै दायो कता दिबि आक' 10 थाखानि 6टा बिदों जोंनो दखानियाबो नोंसिनि जानायखौ लानानै आंहा दा जानो मोननाय नङा र' आं जाग्रोनोसै दै नालाय मोनसे जाखांनानै थाबखौनो हरला नेगासिनो नै गबथ' गबथ' ओरै बेलेगथिंसो हरगासिनो नेफैनायनि आरोना ओमफ्राय दा नेगासिनो नै दासो हरसिगोन जानोसैलाय साखावलागासिनो मालाय सेंग्राफोरा साखावगासिनो मालाय होनदां लामायाव मम' जानोसै जोङो दायो मम'आनो मोननै प्लेटल' मोनफैदों आरो मोनफैयाखै हास्लाबाखै दखानफोरा बिराद गिदिर जाय 2 प्लेट बिदों ओमफ्राय इयो आधा प्लेटल' फैदों जादो दा बेलेग जादो आं मोनसे जाबाय उननिफ्राय मोनबेसे होदों उपाय गैया अनलायनाय नामा सुप लोंसै दायो लोंनायलाय जाग्रोना ला मन'ग्रोना ला सासेया नायलाय सामस थानानै माने आखाइजों जायो जोंना सुखुआनो बेहा आलु मुसा नामा सुपा माबा गगा मोननाय खर' सानायाव लोंनो मोननांगौ ना गलमरिस जालायबाय मिलौवो दाउ बिदै लोंनाय बायदि मोनदों ना दाउ बिदै दाउ जाला जाबाय थानोसै जोङो बारा देखायबाय थाला नोंसिनो